बागानपारा UN एकाडेमिया फरायसाफोरनि गेजेराव थामथि आरिमु आरो बिगियान दिन्थिफुंनाय हाबाफारि बानजायदों। हाबाफारिखौ बेखेवनानै होयो दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि नेहाथारि आलारि ब्रह्म सैनारि बिथाङा। बाक्सा जिल्लानि बागानपारायाव बागानपारा UN एकाडेमिया दिनै उदांस्रि सानजों लोब्बा लाखिनानै फरायसालियाव थामथि खेबनि थाखाय फरायसा फरायसुलिफोरनि गेजेराव आरिमु आरो बिगियान दिन्थिफुंनाय आयदा लायो। जोङो आर्ट्स एन्ड साइन्स एक्जिबिशन बेवहाय खुंनाय जादों। बे जाहैबाय UN एकाडेमि बागानपारानिफ्राय थामथि आर्ट्स एन्ड साइन्स एक्जिबिशन दिन्थिफुंनाय हाबाफारि। बेवहाय फरायसाफोरा आर्ट्स एन्ड क्राफ्ट्सनि आखाइजों जा हेबनाय बा आखाइजों जिखिनि खामानिखौ जोङो मावफुङो बेखौ लादों। बेजों लोगोसे जा साइन्सनि प्रजेक्ट बेफोरखौ दिन्थिफुंदों। सलार सिस्टेम, बेजों लोगोसे कार्बन पिउरिफिकेशन मेथड, बेजों लोगोसे गोबां बायदि प्रजेक्टफोरखौ लानानै फरायसाफोरा दिन्थिफुंदों। बेवहाय जोंनि फरायसालियावथ' गोबां फरायसा दङ, जेरै 273। बेनि गेजेरावनो 200सो फरायसाफोरा बेवहाय बाहागो लादों। बे दिन्थिफुंनायनि गेजेरजों फरायसाफोरा गावसोरनि क्रिएटिभ आइडियासफोरखौ डेभेलप खालामनो हागोन। बेजों लोगोसे प्रेजेन्टेशननि जोहै गावसोरनि कमिउनिकेशन स्किल्सफोरखौ डेभेलप खालामनो हागोन। बे दिन्थिफुंनाय हाबाफारियाव दिन्थिफुंनाय हिसाबै जोंनि बे UN एकाडेमि बागानपारानि फरायसाफोराल' थागोन। नाथाय नायफैनाय हिसाबै जोङो बे जोंनि फरायसालिनि साखाथियाव थानाय फरायसालिनि फरायसाफोरखौ जोङो लिंनाय जादों। जेन बेनि फरायसाफोरा जोंनि फरायसाफोरखौ आरोबाव सुबुरुन होनानै आरोबाव जौगानायाव जोंखौ मदद खालामो। बेनि थाखाय बिथांमोनखौबो दिनैनि बे दिन्थिफुंनाय हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय लिंनाय जादों। गाहाय आलासि महरै जोंहा बेवहाय मानगोनां मुस्रिमा आलारि ब्रह्म सैनारि मेडामखौ लेंदों। बिथाङा जाहैबाय सेन्ट्रेल आफादनि जेनेरेल सेक्रेटारि। बिथाङा दिनैनि हाबाफारियाव बाहागो लाफैनो हादों।